आंनिनो आदानि नामा मामोन? आंनि नामा ओरैनो खगेन होनना गाबज्रियो आरोना गामिया गामिया 1 नं माधब गहाय। आदानि नामा खगेन बसुमतारी माधव गहाय गामिनि। आदाया दा बैग्रि खेथि खालामदों, बैग्रि बागान। बेसे दं आदा? ओरैनो 4 बिगा दङ बैग्रिया। ओमफ्राय मा मासाव स्टार्टिं गायजेनो बेखौ कलम होजेननाय? बेखौथ' ओरैनो मा मासमोन मासखौथ' बावलायलांबाय आङो। ओरैनो बैसागो खाथियाव गायो आरोना। बैसाग खाथियाव आरोना। बैसागो खाथियाव गायो। बैसागोनि सिगाङावबो गायजायो आरो उनावबो गायजायो आरोना। आदाया खै बोसोर जाखो गायनाया? आं गायनाया 6 बोसोरसो जाबाय। गायनाया गायसाबना नायदों आरोना। ओमफ्राय हाथायाव फानहैबाय थानाय जायोना? हाथायाव ओरैनो हलसेलारबो हरो न'निफ्राय आरो बाजारबो लाङो एसे समफोर मोनबा। उदालगुरियाव लाङो आरोना? उदालगुरियाव लाङो। ओमफ्राय बिदिनो खै कुइन्टेलसो ओंखारो? खै कुइन्टेल माने ओंखारो गेरानो माने दिनाव ओरैनो 12 कुइन्टेल खाबाथाय ओंखारो आरोना सानफ्रामबो 12 कुइन्टेल हलसेलाव जेनेबा सेरसेयाव बेसेबां खरि हरो? हलसेलाराव ओरैनो दामा 40-30 थाङो आरोना। ओमफ्राय खनबेसे खाजायो बोसोराव? बे जेनेबा दा थाइजेननायाव आरोना थाइनायनिफ्राय थाइगाजासिम आरो ओरैनो 5 बोसोर थायो आरोना थाइनाया। जेनेबा माबाखौ होनदों आरो नामा? जेनेबा बोसोरसेयाव खनबेसे माने खाजायो आरोना। खानायालाय खाजायो बिदिनो 30 बारसो खाजायो। बिदि आरोना। ओरैनो फिथाइ मोननायनि लोगोसे 6 बोसोर जाबायना गायनाया? 6 बोसोर जाबाय। बेसेसो आरजिनाय बायदि मोनखो? फैसा बेसेबांसो मोनखो? मोनो बिदिनो इमानबो लस जाया आरोना बिदि आरो। नायग्रा बिथांमोननिसिम माबाफोर बुंगोन नामा? मारै गायनांगौ एसे माबाफोर बुंथिगोन नामा? मारै गायनांगौ माने जेनेबा सेंग्राफोर प्रब्लेम गैया। सेंग्राफ्रा दा बिदि गायनो जेनेबा बिसोरबो गोसोखांनो हागौ नोंबायदि ना? ओंखायनो माबाफोर बुंनो गायबालाय जेबो लस गैया गैनायालाय। माबा लाब दं आरोना गायबाथाय। बिदिनो एसे एनै मुलि होनांगौ, दैबो होनांगौ आरोना। आदाया होनदों माने गायनो हागोन आरोना बयबो सेंग्राफ्रा जाय गोसो दं गायनो, हा दं, बोरि हा नांगोन। ओमफ्राय बिदिनो बैसागो दानाव गायनो हागोन स्टार्टिं। बिदिनो गायनानै आदा बायदि फैसा आरजिनानै गावनि आथिङाव गसंनो हानाय जाहैगोन आरो। थेंक इउ। बैग्रि बागानाव हाबफैलायबाय जों। बैग्रि बागान बैग्रि बिलाथि बेसेबा गिदिर नै एरियायानो। बैग्रि बिलाथि मार्कस होथारलै सिङाव। हाबनानै देखायथारसै नोंसोरनो। फुदों दासो जानोबो जाबाय बबेबा
हानिफ्राय एखेबारे देमग्लायलायथारदों नै थाइलिया थिखांनायाखै बिफाङा जाय देखायनो नाजानो नोंथांमोननो नै मालि Bye. Langdang mobilnya ini gedang gaideng kayak fudungnya masih gedang udah baik kayak gitu balik zapilah ini di bayi niat semua gedang soalnya kasih bayi giri penganan nih jabe bagan ada nah